सिनायथि जोंनि बाथौआरि जोंनि गामिया रौमारि सिनायथि जोंनि बाथौआरि 1994 जों गायसनो बर'नि गुबै बाथौ धोरोम दिनै 25 बोसोर जाबाय दिनै जोंहा रुपाथि मायथाइ बाथौ गायसननायनि जोंहा दिनै रुपाथि मायथाइ बाथौ गायसननायनि जोंहा दिनै रुपाथि मायथाइ जोंनि गामिया रौमारि सिनायथि जोंनि बाथौआरि जोंनि गामिया रौमारि सिनायथि जोंनि बाथौआरि बाथौ बिबुंसारनि जानानै नोंथांमोन गासैखौबो जों बरायबाय बे समावहाय सनितपुर जिल्ला धेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय रौमारि बर' गामिनि बे रुपाथि खुंथाइ फोरबोनि जा लाहार फाहार बे जायगायाव जों सफैनो हादों जोंनि गेजेराव दा दङ धेकियाजुलि बियाब बाथौ गौथुम आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जोंजों दङ आरो बिथांनिफ्रायनो जोङो दिनैनि बे बाथौ बिबुंसार पर्टेलनि रादाबनि गेजेरजों जों मोननैसो खोथा मोनथिनो होननानै जों लोगो हमफैनाय जादों आरो बिथाङा जाहाथे बे रुपाथि मायथाइ खुंथाइ फोरबोनि गेजेरजों बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजानिसिम बे 25 बोसोर खुंथाइ फोरबो खुंनायनि गेजेरजों माबायदि बिथाङा दुखु खस्थ' खालामनानै धोरोमखौ सिबिबोदोंमोन गामि फोसाबनायनि बेलायाव बिथाङा बे ओनसोलनि सासे दैदेनगिरि हिसाबै जों बिथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों नोंथांनि सिनायथिखौ गिबियावनो बाथौ बिबुंसारनिफ्राय नोंथांमोना जोंनि बे भिक्ट'रिया गामियाव फैनानै सुलाद लाफैनो थाखाय जोङो नोंथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे जोंनि गामि आफाद आरो लोगोसे धेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आङो आफादगिरि महरै नोंथांमोनखौ बरायबाय नोंथाङा जेरैबायदि सोंदों दा दुखु खस्थ'नि खोथाखौ बुंदों जिहेतु जोंहा बे रुपाथि मायथाइया बेयो मोनसे फोरबोसो जोंनि आरो फोरबो खुंनायाव जेबो दुखु खस्थ'नि खोथा फैया बे रंजानायासो फैयो जोंहा दा नोंथांमोना नायबा मोना नुगोन बा न'खर थांनानै जुदि सुलाद लाहैबा मोना नोंथांमोना मोनथिनो मोनगोन जोंनि गामियाव खुब रंजानाय फैदो आरो दिनै 25 बोसोर जोंहा बे फोसाबनाय बाथौ धोरोमखौ नाजावनाया 25 बोसोर जाबाय अबयसे बिनि ओंथिया बे नङा जे जोंहा बाथौ धोरोम सिबिनाया जों 25 बोसोरल' जादों बे नङासो जोंहा बे जिथु सिरिबां फोसाबजानाय बाथौ धोरोम गायसननायासो जोंनि बे सिबिसालि गायसननायासो 25 बोसोर जादों बिनि सिगाङावबो जोङो प्राय 200-300 बोसोरसो सिगांनिफ्रायनो जों बाथौ धोरोमखौ सिबिबोबाय थादों नाथाय जोङो बेबायदि फोसाबथाय बाथौ धोरोमखौ लायाखैमोन जोंहा थांनाय 1994 मायथाइनि 22 मे अक्ट'खालिसो जोङो जोंनि गामियाव बे फोसाबथाय बाथौ धोरोमखौ जों गायसननाय जादों आरो देग्लाय जोंहा जोबोर गोजोनथाव बाथ्रा जोंहा बियो रुपाथि मायथाइ फालिनो हानाय बोसोराव आगान होफैबाय दा जोङो जुदि बे गामिनि बे सुजुगावनो आरो जिहेतु खाबु मोनदों बेयावनो एसे जोंनि गामिनि जारिमिन एबा हिस्ट्रिखौ एसे सुंद'यै आरो बुंनो नागिरदों जोङो नोंथांमोना नायबा मोना नुगोन बा जोंनि बे लांना बा थानसालियावबो लिरनाय दंखायो जोंहा जोंनि बे गामिया बेयाव थाफैजेननाया 1720 मायथाइनिफ्रायनो जों बेयाव थाफैजेनदों हयथ' बे समाव जोंहा बे खाथि खाला रावबो गैयामोन आरो जोंनि गामियानो फैजेननाय आरो बेवहाय हाग्रा बंग्रा सेफायनानै जोंहा गामि गायसननो फैदोंमोन गिबियाव जोङो अबयसे दाबो दिनैसिमबो जोंनि बे गामियाव मात्र 9थाल'सो बंस'नि थारमाने बंस' फोलेरनि मानसि दङ 9 न'खरनिल' बंस' फोलेर दङ बे 9 न'खरनि जिथु गुदि आरो अरिजिन बे प्राय 9थाल' न'खर दङ जोंहा बेयाव बे 9थाल' न'खरानो दासिमबो दङ होनना बुंजायो अबयसे दा गोदानै आरो गंसे गंनै गोदानै बंस' फोलेरनि सुबुंफोर फैबावदों जोंनि गामियाव दा बिथांमोनाबो जोंनि बेयाव लोगोसेनो दङ खौसेयैनो दङ
दा जोङो बे जारिमिनखौ आं एसे माबानोसै आरो जोंहा बे 1994 मायथाइनि सिगाङाव माबायदि अबस्थामोन जों जेब्लानाखि फोसाबथाय बाथौ धोरोमखौ लायाखैमोन आरो 1994 मायथाइयाव जेब्लानाखि जोङो बे फोसाबथाय बाथौ धोरोमखौ गायसनबाय बिनि उनाव मा सोलायनाय फैदों जोङो जुदि नायबा मोननिया एनालिसिस खालामबा मोननिया सोलायनायखौ निस्सय नुमारदों जोंहा 1994 मायथाइनि जिथु समाज बेबस्था गामियाव हाबा खुंनाय खारजो खुंनाय बा जिखुनु बेबायदि सामाजिक जिथु बेबस्था दङमोन सामाजिक बेबस्थाजों लोगोसे न'खरनि जिथु बेबस्था दङ बेफोरो मानसिफोरजों सयब समाजजों थारमाने नाजाव जानाय नङामोन आरो बेफोर हयथ' गुबुन जौगानाय हारिनि मानसिफ्रा जुदि फैयोबा मोननिया जों गामियाव हाबबा मोननिया बिथांमोना मुगैनाय फैयोमोन आरो मुगैनाय बे समाव जोंजों बे रौमारि बर' गामिनि सासे गागि फोरोंगिरि आरो समाजखौ दैदेनबोनाय बे गामिनिनो सासे फोरोंगिरि दङ बिथांनिफ्राय जोङो बानजाय आफादनि लाहार फाहारनि सायावहाय बिथांमोना बे 25थि रुफाथि फोरबो खुंथाय फोरबोनि सायाव बेसेबांखिनि लाहार फाहार खालामदों आरो बेसेबां आवगायनो हादों आरो बे बाथौ बिबुंसारनि मावथिफोरनिसिम जोंनि रौमारि नतुन बस्ति बर' गामिनि बाथौ गथ' आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि गेजेराव फैनानै जोंनि हाल साल लानो फैनायनि थाखाय दा आं खर'निफ्राय बुंबोनो बिनि उनाव आं जोंनि बे रुफाथि मायथाइनि सोमोन्दै बुंगोन दा बयबो मिथिगौ जोंनि रौमारि गामिया बहुद गोजाम गामि बेयो माब्ला फैनाय माब्ला मा बेफोरखौ माने जारिमिनाबो मोनहास'आ ओरैबायदि खोनाना मोननाय बायदि जोंनि गामिया गोदोआवनो अदालगुरियावसो दङमोन बिथांमोना बिनिफ्राय फैनाय आरो अदालगुरिनिफ्राय बेहाय उथिबोनायानो प्राय 1000 बोसोरसो जाबाय जों मिथिनाय बायदिब्ला 1720 मायथाइयाव माने बिथांमोना थानसालि गायसननानै बुलि बाथिखौ सिबिबोदोंमोन आरो बिनि आगोलावबो बिथांमोना बाथौखौनो सिबिदोंमोन प्राय 1000 मान बोसोर बिनि सिगाङाव बिथांमोना खमसे खम बहुद आगोलाव माने आहमफ्रा मुगानिफ्रायनो प्राय जोंनि गेजेराव सासे बोराय दङमोन बिथांमोना जों मोनदों बिथांमोना बुंनाय लेखा प्राय 1375 मानाव बेयाव फैनाय बिथांमोना दोहैबो बुंलांदों कुल हिसाबै बेसेबां मिथिया खिन्थु खुब खम अनजिमानि मानसिमोन आरो प्राय न'खर हिसाबै 9 न'खर होनना बुंजायो आरो 9 न'खरसो फैनाय बेयो 1375 मायथाइयाव फैनायनो आरो बियो जोंनि रौमारि हालामाव सफैदों बिथांमोना आरो रौमारि हालामबाबो जाहा बेखिनिया एरिया गुवारलाय बे जायगायाव सफैनायसिम बिथांमोना 1425 1425 मायथाइयाव बेहाय माने गामि बिथांमोना गायसनफैदों होननानै बिथांमोना रोखा बुंलांदों सिगाङाव जों नुनो मोनाखैबाबो जों खोनाना मोननाय बायदि जों बेखौ जों गनायना लादों नंगौ आरो 1720 मायथाइयाव बिथांमोना थानसालि गायसननायमोन बाथौ सिबिनो थाखाय बाथौ सिबिनाय माने बुलि बाथौ होनायमोन बे समाव नाथाय बेयाव एसे जों जेथिया नुबोदों जाहा बोरायाबो बिनि देउरिमोन जाहा बोरायानो बे जिथु बुलि बाथौनि देउरिमोन गाहाय देउरिमोन बिथाङा 1923 मायथाइनिफ्राय प्राय 90 मायथाइ थैनायसिम बिथाङा प्राय 28 बोसोर बिथाङा माने बेहाय देउरि हाबा मावनायखौ जों मेगनजों नुदों आरो 22 मेयाव जों बे फोसाबनाय बाथौखौ जों गायसनदों टंला हालामनि अर्थात टंला आन्सलिकनिफ्राय मानसि जों हांख्रायनानै लाबोदोंमोन आरो बिथांमोना जोंनो गायसनना फैनाय बे 1994 मायथाइनि 22 मेयाव आरो बे समनिफ्राय जों बे गामिखौ फोसाबनो लाहार फाहार खालामदों बे हिसाबै जों हारिमु दाना होनायमोन हारिमु जाहा बेयाव माने लाइमोन क्लाब दंमोन बिथांमोननि गेजेरजों जों हारिमु सिबिनो सोलोंदों थुनलाइ सिबिनो सोलोंदों जों एसे मोनथिबोनाय बायदियैनो जों बेहाय याव बर' साहित्य सभानिबो जों आफाद दाना होदों आरो जोंनि गामियावनो बर' साहित्य सभानिबो खमावबाबो आं गावा नेहाथारि आफादगिरि समावनो आं बेहाय डिस्ट्रिक्टनि मिटिं गंनै बोना लाबोदों जोंनि बेहाय नारकाटा गोजौ हाइ स्कुलाव मोनसे आं 84 बोदों बेनि लोगोसे आरो 2002 मायथाइयाव मोननै
आरो बेबायदि खुंनायावनो जोंनि आनसलिकआव बा जोंनि गामिखौ जों एसे फोसाबनो हानाय बायदि जेरै बे थुनलाइनि गेजेरजों जों सोलोंथाइखौ एसे माबा खालामनो हादों आरो जागरन खालामनो हादों जाबायदि बर' बिजोङाव फरायनायफोरा जोंनि बेहाय अबानिफ्राय जाहा जोंनि बेयाव मोनसे ढौ सिखारदों आरो बेबायदिहै जोंनि बेहाय बर' बिजोङाव फरायनानै गोबां MA BA पास जानाय दङ बे फिसा गामिब्लाबो जों दाखालिबावैसो हिसाब खालामदों BA पासआनो खमाव 14-15 जनसो दङ बेहाय आरो हायार सेकेन्डारि पासआनो प्राय 25 जनसो दङ आरो मेट्रिक पास प्राय 40 जनसो दङ बेहाय। धेकियाजुलि बे दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरिनि खाथियाव फैफिनबाय जों बिथांनिफ्राय मोनथिबावनो लुबैदों जिहेतुके देग्लाय मास रौमारि बर' गामिनि रुफाथाय माथाइ फोरबो खुंथाय बोसोर बेजों लोगोसे धेकियाजुलि बे दुलाराय बाथौ गौथुम आफादनिबो बोसोरारि खुंथाय फोरबो बे फोरबोनि गेजेरजों धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा बाथौ गौथुमनि जा माखासे थांखि आरो बे रुफाथि माथाइ फोरबो बर' गामिनि जा आथिखालनि जौगाथाय आरो इयुनसिम बे समनि गेजेरावहाय धेकियाजुलि बियाबनि मानगोनां आफादगिरि नोंथांखौ जोङो सोंनो लुबैदों बे थांनाय सम आरो आथिखालनि आरो इयुनसिम नोंथाङा धेकियाजुलि बियाब बाथौ गौथुम आफादनि जानानै माबोरै मोजां रादाब जोंनि रायजो राजा धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम हरनो नागिरदों आरो नोंथांमोना बे धेकियाजुलि बियाबनि जा बाथौ गौथुमनि धोरोम सिबियारि रायजो बिथांमोननिसिमबो नोंथांमोना मा मोजां रादाब हरनो नागिरदों? साबायखर थाबाय जोङो गाहायै जोंहा नैबे बियो जितु रुफाथि मायथाइ फोरबो बियो मास रौमारि बर' गामिनिब्लाबो जों बेवहाय धेकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो माखासे हाबाफारि लाफादों बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा बियाबनिफ्राय आरो जोंहा माखासे सावरायमेल लाफादों बे सावरायमेलनि एजेन्डाफ्रा जाबाय जोंहा गिबि सानखालि 28 तारिखआव सनिबारे बेयो 10ता बाजा फुंनिफ्रायनो दङ बेवहाय जोंहा दोरोङारि महरै जोंनि धेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय गामिफोराव गोदो गोदायनि जिथुनि आसार खान्थि नियम खान्थि बेफोरखौ जों दाबो गारनो हायाखै आरो जों बेखौ फोसाबबावनो गोनां माखासे दंबावो बेखौनो जोङो बे नैबे मास रौमारि कसारि गामिनि रुफाथि मायथाइ फोरबोआव जोङो गुवारै सावरायनानै थांखि नाजावगोन होनना सानदों। बे समाव नोंथाङा धेकियाजुलि बियाब बाथौ गौथुम आफादनि जानानै धेकियाजुलि बियाबनि गासैबो गामियारि बर' समाजनिसिम धोरोम आफादनि जानानै मा मोजां रादाब हरनो नागिरदों? बेखौनो जोङो रादाब होनो नागिरदों जे जिहेतु जोंहा धेकियाजुलि बियाबनि सिङाव जोंहा 28 खन गामि दङ गासैबो बर'फ्रानो खौसेयै फैनांगौ ज'है जोङो सिरिबां बाथौ धोरोमखौ नाजावनांगौ आरो बेखौनो जोङो थारमाने दुलाराय बिश्व दरबाराव जोङो दैखांनो थाखाय नाजानांगौ आरो जों बियाब फारसेनिफ्रायबो गामि गामि हाबनानै बिथांमोनखौ जों बुंहैनाय जादों बुजायहैनाय जादों आरो बिथांमोनखौबो जों नैबे मास रौमारि कसारि गामिनि जितु रुफाथि मायथाइ फोरबो बेवहाय जोङो हांख्रायखादों अलरेडि बिथांमोना फैगोन होनना बुंदों बाथौआरिनि बादैबो बाथौ जायबानिखौ लायाखै बिथांमोना फैगोन आरो जोंनो बेवहाय हेफाजाब होगोन बे आरो जोङो निस्सय जोंनि थांखियाव जाफुंगोन होननानै सानदों आरो जोंहा बेवहाय आलासि जोंहा दङ जोंहा दुलाराय बाथौ गौथुम आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां नीलकान्त बाग्लारि सारा फैगोन आरो जोंहा जोंनि बे गामि खाथियावनो थानाय धेकियाजुलिनिफ्राय जोंहा बिथां बिरबल ब्रह्म सार बिथाङा ACS अफिसार सासे बर' बिजोंजों फरायनाय ACS जानो हादों जों बिथांखौबो खावलायदों बिथाङा फैगोन बिनि बायदिबो जोंहा लकेल आलासि हिसाबै बिथां जोंहा बर' साहित्य सभानि आफादगिरि दङ सनितपुर जिल्लानि नेहाथारि दङ आरो नारेंगाति गोजौसिन फरायसालिनि गोरायुं डक्टर रहिचन्द्र राभा दङ बिथांमोना फैगोन आरो बे आफादाव बयबो रायजो राजाखौ बे धोरोमारि बोसोनफोरखौ खोनासंफैनो थाखाय जों खावलायबाय गासैबो रायजो राजाफ्रा जाहाथे ज' ज'यै फैनानै जोंनि बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ आबुं महरै जाफुंहोयो बेखौनो जोङो रायजो राजानिफ्राय हेफाजाब नागिरबाय आरो